मोजां मोनदोंना मोनाखै? अके अके खनगोन गासिखौबो दोंसे दोंसे खननो नाजागोन जागोन खेबसेयावनोथ' खननो हालिया नालाय दोंसे दोंसे खनलांबाय थागोन दानिया बर'आव फैफिननोसै दोंसे बेनि उनाव बिथिंजाय नेपालिबो नांगौ होनदों आरो माबा माबि खावलायदों गासिखौबो खननो नाजागोन जागोन थांनोल' नाङा रावबो हाल हाल थांनोसै मादैमोना उन्दुनो ओंखारबाय जोंहा थानायखिनिया रंजानोसै आरोना जागोन बे गेजेरनिफ्रायबो जुदि एसे आखाइ खबनानै होयोबा जिरायनानै थानायफोरा एसे मोजां मोनगोन जुदि मोसाफायोब्ला आदै मादैमोना एसे सिखारनानै मोसाफायोब्ला मोजां मोनगोन आरोना मोसायाब्लाबो आखाइ जुदि खबोब्ला बैसागु बोथोरनि नंगौना नङा बयबो मोसानांगौ
बैसागु बोथोरनि खेबसे बयबो जयै बुंनो नांगौ जै बैसागु बोथोरनि जै बैसागु बोथोरनि ओके बागुरुम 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 आयु भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।